दुखुनांथाव रादाब लोगोफोर बिराद दुखु मोनबाय आं खोनानानै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि जेनेखि अजन्ता बर' बिथाङा गावखौ फोजोबनानै लादों। दुखुनांथाव बाथ्रा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा कटन मुलुगसोलोंसालियावहाय सानखान्थि आयदायाव मेजर लानानै दा 5 सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा मा जाहोननि थाखाय गावखौ फोजोबनानै लाखो बेखौ दिनैसिम बेनि जेबो फोरमान मोननाय जायाखै। दिनै न'खरनि बिमा बिफा गासैखौबो दुखु होलांबाय, दुखु सौफै सौफै सोगाबलांबाय। मा जादों, मानि थाखाय थैदों बिनिखौनो जेबो उदिस गैया। बे अजन्ता बर'आ दिनै इसिबां देरखानानै मानि थाखाय गावखौ फोजोबना लादों बिनि जेबो फोरमान मोननाय जायाखै दिनैसिम। नाथाय बिनि आन्दाव मा दं उननि समासो फोरमायसिगोन लोगोफोर। बेफोरबायदि गावखौ फोजोबना लानाया बर' समाजाव बारानिफ्राय बारा जागासिनो दङ। बिनि आन्दाव निसय माबा मोनसे जाथाय थानो हाथारगौ, नङाबा गावखौ फोजोबनानै लानाया गोरलै बाथ्रा नङा। बिथाङा मिथिनाय बायदिबा 2017 मायथाइयावहाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ बिथाङा आजावनानै लानो हादों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। आरो बिथांनि फरायनायफ्राबो जोबोर मोजांमोन होननानै मिथिनो मोनदों। आरो बियो सासे जोबोर सोद्रोम गथ'मोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेनिखायनो गावनि मोजां फरायनायखौ लानानै बेनिखायनो कटन कलेजाव बिथाङा फरायदोंमोन। आरो बेबो सानखान्थि आयदाखौ मेजर लानानै फरायदोंमोन। नाथाय अबथिरायै बे बिनानावा गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। नायनो हागोन जे न'खरनि सोद्रोमाफोरखौ बेसेबां सोगाबलांखो। बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव जानो मोनामोन, नाथाय मा खालामनो, जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि थासारिया बारानिफ्राय बारा जाबाय थादों। इसिबां मानि देरखानाय लावखानाय बेफोरबायदि जुदि जायोबा सोरनि गोसोआ दुखु जाया जानो। रावबो बेखौ हमथानो हानाय नङा बिमा बिफा जानानै। दुखुनांथाव रादाब लोगोफोर बिराद दुखु मोनबाय आं खोनानानै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि जेनेखि अजन्ता बर' बिथाङा गावखौ फोजोबनानै लादों। दुखुनांथाव बाथ्रा मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा कटन मुलुगसोलोंसालियावहाय सानखान्थि आयदायाव मेजर लानानै दा 5 सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा मा जाहोननि थाखाय गावखौ फोजोबनानै लाखो बेखौ दिनैसिम बेनि जेबो फोरमान मोननाय जायाखै। दिनै न'खरनि बिमा बिफा गासैखौबो दुखु होलांबाय, दुखु सौफै सौफै सोगाबलांबाय। मा जादों, मानि थाखाय थैदों बिनिखौनो जेबो उदिस गैया। बे अजन्ता बर'आ दिनै इसिबां देरखानानै मानि थाखाय गावखौ फोजोबना लादों बिनि जेबो फोरमान मोननाय जायाखै दिनैसिम। नाथाय बिनि आन्दाव मा दं उननि समासो फोरमायसिगोन लोगोफोर। बेफोरबायदि गावखौ फोजोबना लानाया बर' समाजाव बारानिफ्राय बारा जागासिनो दङ। बिनि आन्दाव निसय माबा मोनसे जाथाय थानो हाथारगौ, नङाबा गावखौ फोजोबनानै लानाया गोरलै बाथ्रा नङा। बिथाङा मिथिनाय बायदिबा 2017 मायथाइयावहाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ बिथाङा आजावनानै लानो हादों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। आरो बिथांनि फरायनायफ्राबो जोबोर मोजांमोन होननानै मिथिनो मोनदों। आरो बियो सासे जोबोर सोद्रोम गथ'मोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेनिखायनो गावनि मोजां फरायनायखौ लानानै बेनिखायनो कटन कलेजाव बिथाङा फरायदोंमोन। आरो बेबो सानखान्थि आयदाखौ मेजर लानानै फरायदोंमोन। नाथाय अबथिरायै बे बिनानावा गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। नायनो हागोन जे न'खरनि सोद्रोमाफोरखौ बेसेबां सोगाबलांखो। बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव जानो मोनामोन, नाथाय मा खालामनो, जोंनि बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि थासारिया बारानिफ्राय बारा जाबाय थादों। इसिबां मानि देरखानाय लावखानाय बेफोरबायदि जुदि जायोबा सोरनि गोसोआ दुखु जाया जानो। रावबो बेखौ हमथानो हानाय नङा बिमा बिफा जानानै। बिथांनि गावखौ फोजोबनानै लानायनि थार जाथायखौ जों मिथिनो थाखाय उननि समखौ जों नेनानै थानांसिगोन। उननि समासो इनभेस्टिगेसनासो फोरमायसिगोन जे बेनि आन्दाव मा दं। आरो बेनि मबाइलनि गेजेरजों एसेबाबो मिथिनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो बिथांनि लोगोफोरनिफ्राय एसेबाबो मिथिगोन, आं बेखौ मिथिनो मोनदों। मानोना आजिखालि मबाइलनि गेजेरजों गोबां मानसिफोरखौ हमनो हायो मा आन्दोआव मा जाथाय जामारो। बेनिखायनो बे जेनाखि अजन्ता बर' बे गावखौ फोजोबनानै लानाय बिनि सायाव निसय माबा मोनसे इनभेस्टिगेसन जानायनि गेजेरजोंहाय सैथोआ मोगथाङाव फैगोन, आं बेखौ मिजिंथिनानै आं एसेखिनियावनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनो होनायखौहाय फोजोबबाय। गोजोन्थों।